बयबो मोजाङैनो दंना? आंबो मोजाङैनो दं इसोरनि अननायाव। बिदिनोसै, माथो होनबावनो। स' फाइनालि आं दिनै नोंसिनि सिगाङाव, अभियासलि नोंसोर मिथिखागौ जानो हागौ, some videos, like one video आंना माबा जादों होननानै भाइरेल जादों। स' बहुत मानसिफ्रा आंखौ सोंहरदों गुमैया बोरो होननानै। बिराद गोबावसै आंखौ सोंनाया कि गुमैया बोरो, गुमैया बोरो, गुमैया बोरो होननानै। ओमफ्राय आं दिनै बे एन्सारखौ होनो फैदों आरो लोगोफोर। स' आं दिनै नोंसोरनो बयनोबो क्लेरिफिकेसन होजोबसै, मानोखि नङाबा कनफिउस जानानै थायोना कि गुमैया बोरो, अबाय थांखो, आंनि हासबेन्डखौ नुवा माया होननानै। बहुत मानसिफ्रा सोंहरो, मानो भिडिअ खालामाखै मायाखै होननानै सोंहरबाय थायो आंखौ। स' आं दिनै फाइनालि नोंसिनि एन्सार्सखौ होनोसै, मा जादों, मारै, मानो नुवाखै नों गुमैखौ मानो नुवाखै दासान्दि, आं एन्सारखौ होगोन। ओमफ्राय दाल' नंला, आगोलहायबो आङो इउटुब लाइक इउटुब जेब्ला आं खुलिथ'वाखैमोन होमब्लाबो गेजेर खन्द'आवबो बहुत प्रब्लेम जादोंमोन। बे टाइमावबो माने बहुत आङो बे टाइमाव आङो बहुत रिल्स बानायोमोन, डान्सनि भिडिअस बानायोमोन। बावबो गेजेर टाइमाव मानसिफ्रा सोंहरखायोमोन आरो ना, गुमैया बोरो, मानो नोंनि हासबेन्डखौ देखाया, मानो हासबेन्डखौ नुवा होननानै। मानोखि बे टाइमावबो जोंना प्रब्लेम जादोंमोन आरोना, माने जोंनि रिलेसनशिपानो ओरैबायदि आपस एन्ड डाउन्स जागासिनो दङमोन आरोना। बे टाइमनिफ्रायनो, गोदो टाइमनिफ्रायनो, when I was pregnant, बे टाइमनिफ्रायनो जोंना रिलेसनशिपा बहुत आपस एन्ड डाउन्स जागासिनो दंखायोमोन। ओमफ्राय गेजेर खन्द'आव बहुत प्रब्लेम जानायनि थाखाय जोंनि रिलेसनशिपाव गेपबो थादोंमोन आरो। स' जोंनि रिलेसनशिपाव जेब्लायबो बिदिनो जाबाय थायो। ओमफ्राय I understand, like every रिलेसनशिपाव प्रब्लेम जायो होननानै, बयनाबो रिलेसनशिपाव प्रब्लेम्स थायो होननानै आं मिथिखायो। स' आंनाबो प्रब्लेम जादोंमोन, बहुत प्रब्लेम जादोंमोन। आङो सल्भबो खालामदों, आङो सल्भ खालामनानैबो लादों। खिन्थु मोनसे खोथाया जाहैबाय, बारे बारे सासे मानसिखौ नोङो बारे बारे मिस्टेक मावोबा फरगिभ खालामनो हायाना। स' बियो मा दाय मावामोन, आं बेखौबोथ' इसिबां आङो डिटेल्सआव खिन्थानो हानाय नङा, मानोखि it's not a good thing। खिन्थु मोनसे खोथा होनसै, like he cheated on me आरोना। आंखौ चिट खालामदों, बे आंखौ बहुत दुखु होदों। स' बिनि थाखाय जोंनि रिलेसनशिपा बिराद कमप्लिकेटेड जादों आरोना। खिन्थु आङो बहुत प्रब्लेम जायोमोन ज' थाबाबो माबाबो, माने बहुत जोंना रिलेसनशिपाव ओरैबायदि अनलायलायनाय गैयि जादोंमोन आरोना। माने बेफोरबायदि चिटनि थाखायनो आंना बेजों जेबो माबा गैलामोन आरोना, माने फिलिंस गैलामोन आरोना। गोसोआ माने माननानै लानो हालामोन आरोना। खिन्थु आङो सासे ससियेल मिडियानि मानसि जानानै आङो मानसिफ्रा सोंबाय थानायखाय आं बेखौ देखायनाय जायो आरोना। ओमफ्राय आंनि प्रब्लेम्सफोरखौ आं खिन्थानो हायाखै जादों आरोना, मानोखि आङो सानदों सल्भ जागोन। स' आङो सानसे टाइमाव ओरैबायदि जादों, लाइक बिराद गिदिर प्रब्लेम जादोंमोन। बिनि थाखाय जोंनि रिलेसनशिपा ओरैबायदि क्रास जादों। आं होमबा बेखौनो बे टाइमावनो बिफर 2 इयार्स, फियनाया जेब्ला 2 उइक्स जादों, बेयावनो जोंना बहुत प्रब्लेम जादोंमोन। ओमफ्राय आङो बेखौ बेजों थायि जादों आरोना, थाखालामोन। ओमफ्राय बिनि उनाव वान इयारनि उनाव, अलमस्ट वान इयारनि उनाव बियो फैफिननाय बायदि जादों, सरि बिफिननाय बायदि जादों आरोना। बे टाइमावबो बे बिराद गिदिर मिस्टेक मावदोंमोन आरोना। ओमफ्राय सरि बिफिननायनि थाखाय आं बेखौ खेनसे खेमा होदोंमोन। बिनि उनावबो बियो सोलाया सोलाया जादों आरोना। ओमफ्राय आं बे टाइमावनो, बे फैफिननाय टाइमावनो भिडिअसफोर लाबोनाय जादों आरोना। मानेखि आङो मानसिफोरखौ एफाग्राब बिदि रागा जोंनानै थानो हायाना। आङो फियनाखौ सानबाय, फियनानि फिउचारखौ सानबाय। ओमफ्राय आं सानदोंमोन आरोना, आं एसेबां सेल्फिस जानो हाया गावनि थाखाय। आं फिसाजोनिफ्राय बिफाखौ मारै माने आलादा खालामनो हानो, बेबायदि साननानैनो आङो बेजों रिलेसनशिपाव थाफिनदोंमोन आरोना। आरो बे रिलेसनशिपाव थानायावबो बियो बिराद बोरैबा देखायदों आंखौ, बोरैबा टाइपनि देखायदों आरो। माने मोनसे थायोना सापर्ट होननाय, जेब्ला मानसिया ज' थायो रिलेसनशिपाव, जेब्ला मानसिया बिसि फिसाय न'आव थायो, होमबा मोनसे केयार थायो, मोनसे सापर्ट थायो। जेब्लाखि जेखि खामानि माव, मोनसे सापर्ट थायो। होमबा जेब्लायबो आङो खामानिबाबो, हाउस हल्ड एक्टिभिटिसबाबो, गथ' उन्दैखौबो आं हारसिं टाइमाव गथ' उन्दैखौ नायनो ना ओंखाम ओंख्रि संनो ना, बेफोरबायदियावबो बिराद जायोमोन आरोना। खिन्थु जायोबाबो फिसा जायामोन, बहुत गिदिर जायोमोन। मानेखि आङो बिराद अननाय लुगैयो आरोना लोगोफोर। स' बेयावबो बिराद क्रास जादोंमोन। ओमफ्राय एगेन। आंखौ चिट खालामदों बियो। आंखौ चिट खालामनायनि थाखाय आङो बेखौ I was like नांला होननानै आङो I told him like divorce खालामसै होननानै बुंदोंमोन। खिन्थु बियो आंखौ डिभर्स होआ होनना बुंदोंमोन आरोना। स' बेनि उनाव एगेन लाइक गेप थाबायमोन। एगेन नोंसोर गेजेर खन्द'आव नुनायनि उनाव एगेन गेप थाबायमोन। जेब्ला गेप थादोंमोन, like it's like almost like 1.5 year gap थानायनि उनाव जेब्ला आं लास्ट इयार इउटुब खुलिदों, आङो इउटुबखौ एराउन्ड जुन 27 ना माबायाव खुलिदोंमोन आरोना लोगोफोर। स' होमबा बियो आरो आंनि लाइफआव फैफिननाय बायदि जादों आरोना। स' फियनायाबो अलरेडि आङो सासे बर' मानसि खालामनो होननानै बेखौ आङो बर' फोरोंखाजोब्बाय। नङाब्ला बिफर बियोथ' जेब्ला आं बेजों रिलेसनशिपाव दंमोन, बेथ' आंखौ होनदोंमोन इंलिसखौनो फोरों होननानै। बाट न' एज अ माबा आंनि मादार टां ना, आंनि मादार लेंगुवेज, आं आंनि फिसाजोखौ, because आंजोंनो थायो बियो, आंजोंनो हारसिंनो आं बेखौ खांबोदों उन्दैनिफ्रायनो आंजों। आंनि हासबेन्डआ गैखाया, माने मालाबा फैयो, मालाबा थाङो, जेब्लायबो रिलेसनशिपाव प्रब्लेमस जाबाय थायो। स' बिदिनो थाखाय आङो अभियासलि फिसाजोखौ अभियासलि आं as a single mother बायदि खांबोखादोंमोन। ओंखायनो आं फुरा बेखौ आंनो दायथ' लाजोबनाय बायदि जादों आरोना। इभेन मानसिफ्रा सानोखि होनोमोन because he is rich and all, ओंखायनो लादोंमोन मादोंमोन होननानै बुंदोंमोन आंखौ। खिन्थु बिदि नङा, आंसो बेखौ हारसिंनो फाइनान्सियेलिबो आंसो फियनाखौ आंसो हारसिं नायजोबनाय बायदि जादों आरोना। इभेन मानि मेटार्सआवबो सापर्ट गैयामोन आरोना। बाट स्टिल आं बेखौ गनायनानै लादोंमोन आरोना। बिनि प्रब्लेमसफोरखौ आङो सानदोंमोन आरोना, इण्डियानि नङा, एसे खामानिफ्राव प्रब्लेमस जायोना मोननो थाखाय। स' आङो सानदोंमोन it's okay होननानै। फुटबलनिफ्राय मोनोमोन एसे एसे, खिन्थु बे थोआना गथ' मानसि गोनाङाव। ओमफ्राय हराबो, ओमफ्राय बिराद माबा खालामो, ग्रिडि जाहांबायमोन। माने चिट खालामबा अभियासलि मानसिफ्रा सोलायखायोना। स' बेबो मोनसे बहुद प्रब्लेम जादों जोंनि रिलेसनशिपाव। स' बियो फैफिननाय बायदि जादों। जेब्ला आं इउटुब खुलिदोंमोन, होमबा नोंसोरो बे टाइमाव नुदों आरोना। होमबा बे माने सरि बिफिननाय बायदि जादों। I was like okay, आङो खेनसे चान्स होबावनोसै सानदोंमोन आरोना, आं नायबावनोसै मानसिया सोलायदोंना सोलायाखै होननानै। स' बेयो जेब्ला फैफिनदों, बेजों आंखौ भिडिअस वगेरा नुदों। खिन्थु बिदि नङाखि जे भिडिअसआव नुयो असेयाव बे जायो होननानै। भिडिअसआव नोंसोरो बिराद माबा जोंखौ खुसि बिदि नुनो हागौ, खिन्थु बेफोरो जास्ट माबासो आरोना, एन्टारटेन खालामनो थाखायसो। खिन्थु जों मिथिगौ जोंनि सिङाव जोंना मा मा प्रब्लेम जादों होननानै आरोना लोगोफोर। स' बिदिनो सानसे समाव आरो जोंना क्लास जालायबाय आरो बिराद गिदिर प्रब्लेम जादोंमोन गेजेराव। आरो बियो बायदिसिना इग' देखायनाय मानाय, अभार स्मार्ट देखायनाय मानाय, बिराद माने नांलायनाय जाबाय थायो सानैजों जेब्लायबो। आं सानदों, माने जेब्लायबो बिदि जाबाय थायोबालाय आरो नों आंखौ थगायनानै अबेबा थाङोबा मायोबा हमनो हायोना मानसिया माबा खालामखुमाबा। ओमफ्राय जोंनाथ' कन्टेक्टबो गैखालामोन एफाग्राब। जों सानसे साननै, सम सम जोङो उइकखौनो रायलाया। स' रिलेसनशिपा बिदि जायाना। नोङो नों हारसिंथ' नोङो होजोबनो हायाना, अपजिटनिफ्रायबो नोङो नांगौ जायोना। स' बिनि थाखायनो आं सानदोंखि it's okay, like मानो बेफोरबायदि बायहां बायहां रिलेसनशिपाव थानो। स' आं बेखौ फाइनेलि होनदों आरोना, नोङो गावनि फिसाखौनो अनाबा, गावनि फिसाखौनो जेबो सापर्ट गैयाबा आरो गावनि आंखौ बाद हो, गथ'खौसो सानोना, गथ'खौ साननांगौ ना। स' गैयानोबा, एसेबां अननायानो गैयानोबा, होमबालाय नोङो सापर्टआनो गैयानोबा बाद होदो, it's okay, आं हारसिं खांसै होननानै आं बेखौ बुंदों। So finally I said him like I want divorce ना। स' बियो he is like okay fine, थेवबाबो लाइक it's okay fine होननानै माबाबाय आरोना। दा जोंना माबा गैला आरोना, it's like bye bye. So I am like a single mother, like obviously I am a single mother right now. आं बेखौ हारसिंजों खांखादों, गोदोबो सिंगोल मादार खायानोमोन, थेवबाबो बायहां बुयहांमोन रिलेसनशिपानो, बेबायदि जादोंमोन। दा फाइनेलि आं बेखौ होनबाय, प्लिज आंनाव फैनोबो नांला, आंनि न'आव गाफैनोबो नांला, आंखौ नायफैनोबो नांला। आंथ' जिबनाव थांखाया। बेबायदि आङो एफा बिदि ट्रिट खालामजानानै आं नोंजों थानो हाया होननानै फुरा आं रिलेसनशिपखौ एन्ड खालामबाय आरोना लोगोफोर। स' बेयाव बहुद खोथा फैगोन दा, मानेखि माखासे मानसिफ्रा बुजिया जानो हागौ, खिन्थु एभ्रि रिलेसनशिपाव प्रब्लेम जाखायो। अबेबा अबेबा रिलेसनशिपा खामानियाव होयो, अबेबा अबेबा रिलेसनशिपा खामानियाव होआ, बेयावनो बायनाय जायो। सोरबा हायोबा सल्भ खालामनो हायोबा थायो रिलेसनशिपा। दा जोंना सल्भ जायासै नालाय जोंहा गैला आरोना, बायबाय आरोना बे रिलेसनशिपा। उफाय गैया, खिजान खाफालाव बेनो लिरखानाय दं खोमा आंना नसिबानो गाज्रि। स' मानसिफ्रा बहुत होननो हागौ गाज्रि गाज्रि। दाबो कमेन्टसआव नुनो मोन्दों आं गाज्रि गाज्रि भिडिअ, आंनि भिडिअ नुनानै आंनि कमेन्टसआव गाज्रि गाज्रि नुनो मोन्दों। खायफा मानसिफ्रा मानो बुजिनो मोना एक्सुवेलि आं मिथिया आरोना। एफा गाज्रि साननाय एफा माने दा आंखौ बिराद मानसिफ्रा बिदिजों थांदोंमोन नोङो, सासे माने आफ्रिकानजों थांदोंमोन नोङो, दा नोङो बायदिसिना बेफोरबायदि बर'खौ लुगैफिनदों मादों। It's not like that. मानसिनि लाइफआ मोनसे चेप्टारसो। नोङो नोंबाबो आंबाबो जेब्ला लाइक नोंबाबो नोंनि लाइफआव बिदि जायोबा, नोंबाबो सोर एभ्रि लाइफआव नोङो सोरखौबा सोरखौबा लोगो मोनखायो, निउ निउ पिपोल नों लोगो मोनखायो। बे लाइफआनो बिदिखा। Life is a chapter, new new chapter, new new काहानि मानसिफोरनि जिबनाव फैखायो। लाइफआनो बिदिखा। स' नोंसोर इसिबां जाज खालामो आंखौ इसिबां गाज्रि गाज्रि बुंहरदों। लाइक गाव गावनाव जाबासो मिन्थियो। लाइक नोंसिनाव, लाइक नोंसिनि फेमिलियाव जाबासो, सोरनावबा जाबासो। As a woman, you should not say like this to another woman. मानेखि प्रब्लेमसा बयनावबो जाखायो, नोंजों आंजोंबो जायो, बयजोंबो जायो, बयनावबो प्रब्लेम्स जायो। There are so many single mothers in this world, in this country. जोंनि बड'लेण्डआवबो बहुत सिंगोल मादार्स दं। ओमफ्राय बहुत रिलेसनशिप ब्रेक जानायबो दं जे निउ अपसन, निउ चइसखौ चान्स होयो। खिन्थु आंथ' बिदिसो साननानै थाबायमोन कि I will never give a chance in my life. आङो हार्टखौनो क्लस खालामनोसै, आङो रावखौबो फैनोनो चान्स होला। मानोखि आंनि हार्टआ ओरैबायदि, माने I न' आं ओरै बेसेबां फाइट खालामदोंमोन, बिनि थाखाय आं स्टेन्ड लादोंमोन। आं मिथिगौ I have stand because गाव गावनि इमेजनि थाखायबो इसिबां मानसिफोरजों होनजानायनि उनाव I have stand so much. नोंसोरनो मिथिखागौ आं बेसेबां स्टेन्ड खालामदोंमोन। स' वार्क खालामासै बे रिलेसनशिपा। दा लाइफआनो आंखौ बिदि माबायाव सिटुवेसनाव लाबोबाय। आं मा खालामनो आं मिथिया, खिन्थु आङो हार्टखौनो क्लस खालामबायमोन। But if life is giving me another chance, if life आंखौ एनादार चान्स होयोबा, भगवानानो बिदिनो इচ্ছाबा, so why don't I give a try, another try सानदों आरोना। मानेखि I am a single mother, at least आंनावबो सोरनिबा केयार नांगौ, लाभ नांगौ जायो and I am still young. आंना एजआ बारा जेबो जायाखै। So I am thinking, why don't I give a try ना, बिदिसो साननानै दं आरोना। But I don't know what will happen. आं जेबो बुंनो हाया उनावहाय मा जागोन। स' बेखौ जेबो माबा साननाङा नोंसोरो। ओमफ्राय जे जादोंमोन जादोंमोन, आं मिथिला मा मारै मारै जाखो लाइफआ। स' बेनोसै आरोना लोगोफोर। आरो आङो जेबो बिदि जागोनबो सानाखैमोन because you कान से एनिथिं एबाउट फिउचार। लाइफआ मा मा टार्न लायो, बयनिबो जिन्दगिया बिदिनो जाखायो, आं मिथिखागौ। You all also न' नोंसिनि लाइफआबो बिदि जानो हागौ। There are lots of breaks and all, so थाखायो बिदिया बयनिबो जिबनाव। So I am just hoping for the best for me and for Fiona. आङो सानदोंमोन आरोना, आङो सेल्फिस जायालासिनो आं रिलेसनशिपखौ ट्राइ होबावगोन होननानै विथ my husband. आङो फियनानि थाखाय सानदोंमोन, आङो फियनानि बिफाखौ मारै सेनानै आंनि ग्रिडिनि थाखाय, आंनि फिलिंस गैयिनि थाखाय आं मानो गारनो होननानै सानदोंमोन आरोना। बाट जाथारलाबा वार्कआनो जाथारलाबा आरो प्लास बे गथ'नि थाखायनो जेबो सापर्ट गैलाबा, फाइनान्सियेलिबो सापर्ट गैलाबा, लाभबो गैलाबा, जेबो इम'सन्स गैयाबालाय I better be single ना। खि जानो बियो बाहेरा बाहेरा थाहैनानै, बाहेरा बाहेरा थाहैनानै, गेलेहैनानै, खिजान अबावबा बेरायनानै खिजान गोसोआ सोलायदों खोमा ना। Because गोसोखौ रावबो हमथानो हायाना। आंबो आलदा थाफैनाय जाबाय, आंनाबो फेमिलियाव रावबो गैया, मामि बाबा गैया। स' आंहाबो न'आव थाफैनांगौ जायो, बिनानाव सासेल'। आंबो न'खौ गारनानै थांनो हाया, मानोखि न'आवबो सापर्ट होनांगौ जायोना आंहा। स' आंनि नसिबानो बिदि लिरखानायबा, स' आंहा बेजों थाफाबाय थानोबो हाया, न'आव थाफैनांगौ। बेयावनो खिजान गोसोआ सोलायबाय जानो हागौ बेना। ओंखायनो दा आंथ' बिदि हिनजाव नङा खि आङो सासे चिटार, सरि, आं बिदि हिनजाव नङा जे बारे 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 चिट खालामजानानै सासे मानसिजों थानो हायो, बेबायदि नङा आरोना। आङो जाम्बि जानानै थानो हाया, ओंखायनो आङो ब्रेक जाबाय। I am a very strong woman. I am standing on my feet myself. I am supporting my family alone. आं हारसिं सापर्ट खालामो। आं मिथिला मानसिफ्रा मा सानो सानो, आं मिथिला, but I am taking a decision for my happiness. आंनि हेपिनेसनि थाखाय आं डिसिसन लाबाय आरोना। Because आंनाबो लाइफ दं, आंनि फिसाजोनाबो लाइफ दं। स' आंनि फिसाजोजों आंजोंनि हेपिनेसनि थाखाय आङो मोनसे डिसिसन लाबाय आरोना। स' लोगोफोर, नोंसोरसो मा सानो आं मिथिया, बाट। माने this is my clarification आरोना। माबाफोर सोंनोबा नोंसोर कमेन्ट बक्सआव हरनो हागोन आरोना। लासैनो मिथिलांजोबगोन, लासैनो आं रिभिल खालामजोबगोन। स' लोगोफोर, बेनोसै। माबाफोर बुंनो बावदोंबो जानो हागौ आं, नोंसोर कमेन्ट बक्सआव सोंहरनो हागोन। स' लोगोफोर, thank you so much for watching my video. Love you all so much. See you all soon. And I don't know, this is my life. I don't know बेखौ lucky होनांगौ ना unlucky होनांगौ। This is my life. Thank you all. Bye.